साख्रि नागिरग्रा लाख लाख हिनजावसा आरो हौवासा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंगौ, हादरनि गाहाय मन्थ्रिनि मोनसे गिदिर फोसावथाय। रायजोआव 30,000 साख्रिनि मासि। हादरनि गाहाय मन्थ्रिया खमैबो 30,000 साख्रिनि मासि बेखेवना होगोन। बेजों लोगोसे थाफागोन रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। हादोराव थोंजोङै 20,000 आरो खेंसालियै 60,000 साख्रिनि मासि बेखेवगोन। साख्रिनि फोसावथायखौ साननैसोनि गेजेराव फोसावनाय जागोन आरो बेजों लोगोसेनो टाटा सेमि कन्डाक्टर एसेम्बलि आरो टेस्ट प्राइभेट लिमिटेड गायसननाय जागोन आरो बे सेमि कन्डाक्टरखौ आमेरिकायाव थानाय टेस्ला कम्पानियाव दैथायहरनाय जागोन आरो बे मावथांखिनि गेजेरजों 30,000 लाइमोनफोरा साख्रि मोननो हागोन। लोगोसे दिनै गाहाय मन्थ्रिया भार्चुएल मावथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसनगोन आरो बेजों लोगोसेनो मदि सरकारा 1.25 लाख रांनि बिथांखिफोर आखायाव लादों। बे मावथांखिखौ लानाया साख्रि गैजायैफोरनि थाखाय साख्रिनि लामाखौ गोरलै खालामना होनाय जागोन। गुजरात आरो आसामाव कौटि कौटि रांनि बिथांखिफोर लानाय जादों। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन, बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, एसएससि, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597, 6900 5847 14 आरो 9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।